जायनि आखला गुरगुनाय आरो जाया फोरबोनि रदायखौ मानिबाय थायो बे मानसिया बोर होजाग्रा। जाया बिनि फोरमायनायखौ आखथिनानै गोसो मोनसियै बिखौ नायगिरो आरो इनाय खामानिखौ मावालाबा बिनि लामाजों थाबायो बे मानसिफ्रा बोर होजाग्रा। फोरबो, नोङो जोंनो गावनि आयेनफोरखौ होबाय आरो बेफोरखौ फोथायनायजों मानिनो जोंखौ थोनबाय। आय', नोंनि फोरोंनायफोरखौ आखथिनो थाखाय आंनि सल'ना गोगोम जाब्ला हामगौमोन। जेब्ला आङो नोंनि हुकुमफोरखौ दिथा होनानै थाबायो अब्ला आङो अमासि जानाय नङा। आङो नोंनि धोरोमनि सासनफोरखौ सोलोंलांनानै गोथों गोसोजों नोंखौ बाख्नायनि। आङो नोंनि आयेनफोरखौ आखथिगोन आरो आंखौ गारथारनो नांलिया। जोहोलावफ्रा गावनि आखलखौ माबोरै फोसाबनो नोंनि बाथ्रा बादि साबधान जाब्लासो। आङो गोसो मोनसेयै नोंखौ नागिरदों। नोंनि थोननायफोरनिफ्राय आंखौ गोजान जानो दाहो। आङो नोंनि आयेनखौ गावनि गोसोआव आवथायनानै लाबाय, मानोना आंनि नोजोरा बेनो, आङो नोंनि जेङा फाब दाख्लामथों। फोरबो, नोङो बोर गोनां, नोङो गावनि हुदाफोरखौ आंनो फोरोंदो। नोंनि सासन खालामनायफोरखौ आंनो गावनि खुगाजों फोसावबाय। गासै सम्फथिजों रंजानायनिख्रुइ आङो नोंनि फोरमायनायनि उपदेशजों बांसिन रंजादों। अब्ला आङो नोंनि फोरोंनायफोराव देहेन खालामनि आरो आङो नोंनि फोरोंनायफोरखौ फोरमाननायनि। आङो नोंनि आयेनफोरजों खुसि जानानै नोंनि बाथ्राखौ बावलांनाय नङा। आङो गोथाङै थानो हानाय बादि नोङो आं नोंनि गलामनि सायाव गाहाम खालामदो, अब्ला आङो नोंनि बाथ्राखौ आखथिगोन। आंनि मगनफोरखौ नों खेवदो, अब्ला आङो नोंनि रदायनि सोमो गोनांफोरखौ नायनो मोनगोन। आङो बुहुमाव खामि थफैनाय बादिल' दं, अब्ला नोङो गावनि हुकुमफोरखौ आंनिफ्राय सिखमानो नांलिया। मानोना नोंनि सासननि हुकुमफोरखौ जेब्लायबो हामलायनानै आंनि जिउआ गेब्लेलांबाय। नोङो दुगाफोरखौ सिगियो, नोंनि हुकुमफोरखौ नागारनायफ्रा साव मोनो। अब्ला निन्दि जानाय आरो अमासि जानायफोरखौ आंनिफ्राय बोखादो, मानोना आङो नोंनि फोरमायनायखौ आखथिबाय। आंनि जेङा हादांगोराफ्रा जनानै रायज्लायब्लाबो आं नोंनि गलामा नोंनि हुदाफोराव देहेन खालामबाय। नोंनि फोरमायनायफ्राबो आंखौ खुसि खालामो आरो बेफोरनो आंनि फोरोंग्रा। आङो हाद्रियाव गुग्रुबबाय, दे नोंनि जबान बादि आंखौ फोथांदो। आं गावनि आखल आखुखौ मिथि होजोबनायखाय नोङो आंनि बाथ्राखौ खोनासंबाय। नोङो गावनि हुदाफोरखौ आंनो फोरोंदो। नोंनि आयेनफोरखौ मिथिनो आंखौ हेफाजाब होदो, अब्ला आङो नोंनि सोमो गोनां हाबा मावनायाव देहेन खालामगोन। आंनि जिउआ जिंगासिनायजों गिलिलांनायखाय नोङो गावनि जबान बादि आंनो बोलो होदो। आंखौ नंखायनिफ्राय बोखारदो आरो अन्नानै आंनो नोंनि रदायखौ होदो। मानोना आङो थार लामाखौ सायख'बाय आरो नोंनि सासननि हुदाफोरखौ गावनि मोखाङाव दोनबाय। आङो नोंनि फोरमायनायफोराव नांथाबनायखाय आंखौ अमासि जानो दाहो, अब्ला थारैनो नोङो आंनि गोसोखौ फुवारगोन। आं गोसो खुसियै नोंनि थोननायफोरखौ मानिगोन, मानोना नोङो आंनो गोबांसिन बुजिनाय होगोन। फोरबो, नोंनि हुदाफोरखौ आंनो फोरोंदो, अब्ला आङो गोथोङै थासान्दि बिफोरखौ आखथिगोन। आंखौ बुजिहोदो, अब्ला आङो नोंनि रदायखौ आखथिगोन आरो गोसो मोनसेयै बिखौ मानिगोन। नोङो गावनि हुकुमफोरजों जेरै दिन्थिदों बिदिनो आंखौ दैदेनदो, मानोना बिखौनो आङो हामजायो। लुबैनायखौ नागारनो हाजासे आंनि गोसोखौ नोंनि फोरमायनायनि थिङै फिदिंदो। उदायिफोराव गोसो होनायनिफ्राय आंखौ हमथादो। नोंनि समाय लाखानाय बादि आंजों मोजां जादो। नोंनि बे लें आंनि लागै नोङो गावनि समाय लानायखौ लाखिदो। नोंखौ मानिग्राफोरनि लागै नोङो गावनि समाय लानायखौ लाखिदो। आं निन्दि जानो गिनायनिफ्राय आंखौ बासाय। नोंनि हुदाफ्रा गाहाम जोब। नायदो, आङो नोंनि हुकुमफोरखौ मानिनो हास्थायो, अब्ला नोंनि धोरोमजोंनो आंनि जिउखौ फोथांफिनदो। फोरबो, नोंनि अननाया आंनि सायाव थाथों आरो गावनि जबान बादि आंखौ बासायदो। अब्लानो आङो आंखौ निन्दिग्राफोरखौ बुंफिननो हागोन, मानोना आङो नोंनि जबानाव बरसा खालामखाबाय।
आरो नोंनि थार बाथ्राखौ आंनि खुगानिफ्राय सेनानै लांथारनो नांलिया, मानोना आंनि बरसाफ्रा नोंनि हुदाफोरावनो। अब्ला आङो अरायबो अनजिमा गैयाजासे नोंनि रदायाव नांथाबगोन, आरो आङो गुवार जायगाफोराव थाबायलांनि, मानोना आङो नोंनि फोरोंनायफोरखौ बिजिरनानै नायबाय। आङो लाजियालाबा राजाफोरनि मोखाङावबो नोंनि फोरमायनायखौ सावरायगोन, आरो आङो नोंनि हुकुमफोरखौ मानिनानै गोजोननाय मोनो, मानोना आङो बिफोरखौ हामजायो। आरो आङो बिफोरखौ हामजानायखाय नोंनि हुकुमफोरनि मोखाङाव आखाइ दिखाङो आरो नोंनि हुदाफोराव आङो देहेन खालामो। नों गावनि गलामनो होनाय जबानखौ गोसोखांदो, मानोना बिजों आंनो बरसा होखाबाय। नोंनि बाथ्राया आंखौ फोथांबाय, बिजोंनो आङो आंनि निदाननि समाव गोजोननाय मोनबाय। दुगाफ्रा आंखौ बिमायनो बाज्रिवदों, नाथाय आङो नोंनि रदायनिफ्राय एरखेयाखै। फोरबु, नोंनि गोदोनि हुदाफोरखौ गोसोखांनानै आङो गोजोननाय मोनो। फोरबुआनो आंनि बाहागो, आरो आङो समाय लाखाबाय। आङो नोंनि गासै बाथ्राखौ फालिगोन। आङो गोसो मोनसियै नोंनि दयाखौ मोननो खावलायो। नोंनि बाथ्रा बादि आंखौ अनखांदो। आङो गावनि आखल आखुखौ साननानै नायनायखाय नोंनि फोरोंनायफोरखौ फालिनो आङो समाय लाबाय। आङो नोंनि हुकुमफोरखौ फालिनो गोख्रोङै जाबाय। आङो गोबाव खालामाखै। आङो लांसुनियाफोरनि दुदुंजों सनस्राय जाबायब्लाबो आङो नोंनि रदायखौ नागाराखै। नोंनि न्याय सासननि जुनै आङो हर गेजेराव सिखांनानै नोंखौ बाख्नायनि, आरो जाया नोंखौ गिनानै नोंनि हुकुमफोरखौ फालियो, आङो बिसोरजों लोगो लायो। फोरबु, बुहुमा नोंनि अननायजोंनो बुंफबो। दे नोंनि नियमफोरखौ आंनो फोरों। फोरबु, नों गावनि जबान बादिनो आं नोंनि गलामजों मावबाय। मोजां गाज्रिखौ बिजिरनायनि बोलो आरो आखलखौ आंनो हो, मानोना आङो नोंनि हुकुमफोरखौ फोथायबाय। आङो निदानाव गोग्लैया सायाव आन्दायबायमोन, नाथाय दानो आङो नोंनि बाथ्राखौ आखिबाय। नोङो गाहाम आरो गाहाम खालामग्राखा। दे नोङो गावनि हुकुमफोरखौ आंनो फोरोंदो। दुगाफ्रा आंखौ नंखाय बाथ्राजों साजायफबबाय, नाथाय आङो गोसो मोनसेयै नोंनि फोरोंनायफोरखौ फालिगोन। बिसोरनि गोसोआ थावजों गुफुंजाबाय, नाथाय नोंनि रदाया आंखौ खुसि खालामो। आंनि नासयजानाया आंनि लागै गाहाम जाबाय, बिजों आंहा नोंनि हुकुमफोरखौ सोलोंनायनि राहा जाबाय। नों होनाय रदाया आंनि लागै हाजार हाजार सना आरो रुपानिख्रुइबो गाहामसिन। आङो नोंनि आखाइजों बानायजानानै महर मोनबाय। आंखौ बुजिनो गोरों खालाम, अब्ला आङो नोंनि हुकुमफोरखौ सोलोंनो हागोन। बेबादिनो जाया नोंखौ गियो, बिसोरो आंखौ नुनानै रंजागोन, मानोना आङो नोंनि बाथ्रायाव भरसा खालामबाय। फोरबु, नोङो आंखौ दुखु होबायब्ला आङो मिथिबाय। नोंनि हुदाफ्रा धोरोमिया आरो नोंनि मावनाया नंगौ। अब्ला आङो खावलायो, आं नोंनि गलामनो नों जेरै जबान होखाबाय, बिदिनो नोंनि अननाया आंखौ गोजोन होथों। आं गोथाङै थानो हानाय बादि नों आंनि सायाव अनखांदो, मानोना नोंनि रदाया आंखौ खुसि खालामो। दुगाफ्रा अमासि जाथों, मानोना बिसोरो नाङा फाङा इनायै आंखौ नारख्लायबाय, नाथाय आंनो नोंनि हुकुमफोरखौ देहेन खालामनि। आरो जाया नोंखौ गियो बिसोरो आंनि फारसे गिदिंथों, अब्ला बिसोरो नोंनि फोरमायनायखौ बुजिगोन। आरो आंनि गोसोआ नोंनि हुदायाव गुरगुनाय जाथों, अब्ला आङो अमासि जानाय नङा। आङो नोंनि बासायनायखौ नागिरनानै मेंलांब्लाबो आङो नोंनि जबानाव भरसा खालामो। आंनि मेगनफ्रा नोंनि जबाननि जाफुंनायखौ लामा नायै नायै गोदोलांबाय, आरो आंनि बुंनाया बेनो, नोङो माब्ला आंखौ गोजोन होगोन? मानोना आङो उखुन्दैयाव थानाय बिगुरनि दिंग्रिनि समान जालांबाय। अब्ला आङो नोंनि हुदाफोरखौ नागाराखै। नोंनि गलामनि बैसोनि सानफ्रा बेसे गोलाव? अब्ला आंखौ होसोग्राफोरनि सायाव नोङो माब्ला दाय फोनांगोन? मानोना दुगाफ्रा आंखौ खोख्लैनो हाखर जावबाय। बिसोरो नोंनि रदाय बादि मावा। नोंनि गासै हुकुमफ्रा नंथारगौ। बिसोरो नंखाय बाथ्रा लानानै आंखौ होसोदों। बिनि जुनै नोङो आंजों लोगो जादो। बिसोरो बुहुमाव आंखौ फोजोबखानोसैमोन, अब्लाबो आङो नोंनि हुकुमफोरखौ नागाराखै। अब्ला नोंनि अनसोनायजों आंखौ फोथांदो।
आरो आङो नोंनि फोरमायनायखौ आखथिगोन। फोरबु, नोंनि बाथ्राया अनजिमा गैयाजासे सोरगोआव गोगोमै दं। आमेन। प्रेज द लर्ड। जि बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंबोबाय, जि बाथ्राखौ खोनाबाय, बे बाथ्रायानो जाहैबाय बाइबेलनि गीतफोरनि 119 नम्बरनि 1 सिरिनिफ्राय 89 सिरिसिममोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरखौ, बाथ्राफोरखौ गावनोबो देहान खालामदो, नोंथांमोना गावनोबो फरायदो, गोबां आशीर्बाद मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गेजेराव गोबां व्यक्तिफोर दङ जायफोरा बाइबेल फरायनो हाया, आरो जुदिও बाइबेल फरायनो हायो, माखासे मेगननि उसुबिदानि थाखाय बाइबेलफोरखौ फरायनो हाया। दा बेवहाय बिथांमोना जेन बेफोर बाथ्राखौ खोनासंनायनि गेजेरजों गेदेर आशीर्बादखौ मोन्थों, बे थांखिखौ लानानै बे बाइबेल सिरिफोरखौ आङो खन्थाइ महरै, जुदिও आं खन्थाइ महरै फरायनानै होजोबनो हायाखै, अब्लाबो आङो बेखौ इसोरनि गौरबनि थाखाय बयबो खोनासंनायनि गेजेरजों जे आशीर्बाद मोनो, बे थांखिखौ लानानै फैनाय जादों। अनजाग्रा प्रियफोर, बिनि आरो माखासे बाहागो थाबावदों, बे माखासे बाहागोफोरखौ उननि समाव लानानै फैसिगोन। दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायदों, नाथाय बिनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, जेन बेबायदिनो सोमोनांथाव नोंथांमोना इसोरनि बोसोनफोरखौ खोनासंबाय थानो मोनो, आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो, आरो लोगोसे नोंथाङा शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।